लांदां आयो सेसलै लास्ट नङा सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क डिक्लेयार खालामदों बेखौ नै नायदो सेस नाय सेस सोर सिन्था खालामगोन बेफोरखौ नै नों आंहा सिन्था खालामनांगोन नायदो नै सेस गैला नै गैला लांदां जाजोब्बाय सेस बोसोरनै सिगां बे लास्ट इयार फैदोंमोन औ हाग्राजोंमोन लास्ट इयार आंबो फैदोंमोन नै एस लांदां सावजोबो बाहायो बेसे बाहायनो लास्ट इयार बिदि नङामोनलै ना नै नैबे लालि दा लालि मालि माबा दंबा मिथिला दाथ' सिनायला थुंग्रि जागोन नै आयो सेसलै लास्ट इयार बिदि नङामोनब्रा दनजों ना लास्ट इयार जों फैदोंमोन जों बिदि नङामोनलै आयो रायमना नङा सिखोना जोहोलाव नेसनेल पार्क डिक्लेयार खालामदों बेखौ नै नायदो सेस नाय सेस सोर सिन्था खालामगोन बेफोरखौ नै नों आंहा सिन्था खालामनांगोन नायदो नै सेस लास्ट इयार जों फैदोंमोन एथ' माबामोन लास्ट इयार नले मास मोनथाम सिगां फैदोंमोन नै बिदि नङामोन सेस रिजार्भ गासिबो थाबैगोन मैगं बानायगोन मा खालामगोन बिसोर नायदो होमबाबो सिखोना फैयोलै लकेलनि बायह्रानि बाक्सा थाक्सानि दंजोबो ना फैजोबोलै दा फ्रेस गोदान सिफायनाय बियो नै नायदो हनै गोथां माबायानो दंजोबो नै सेस ओइ दाख्लैसो धोरोम आं मास मोननै सिगां फैदोंमोन ना नै नायदो बेयावनो गोथां नै नायदो बिलाय नै सेस गोथां बावनो गोथां दैला मोनफैबाय नै खालामनाङालै बिदि हनै उखुन्दै खुगासिनो नै सावगासिनो सेसलै हनै लाना जाबाय नेसनेल पार्क डिक्लेयार खालामनाया बेनोमोनब्रा गैया नों आंहा बुजिनांगोन नङा होमबा सरकारा मा खालामदों जों मिथिला बेखौ खालामनांगौ नों आंहा बुजिनांगौ स्पेसियेलि हयनालै मोना मिथिला मानो मोना जानोब्रा पेट्रलिं खालामबाय थायोना बिदि दंफा बिदि मा सेवना थालाङो आरो ना मा जाखो आरो एनजिअफोर दङ बिसोरबोथ' पेट्रलिं खालामो गोबोर मोननोसै जों गोबोर बाजार नेसनेल पार्क लायनो बोरै माथो कारेन्ट थांजोब्बाय कारेन्ट फैबाय कारेन्टबो फैबाय नै कारेन्ट बानायगासिनो गोबोर मोननोसै गोबोर
गोबोर बाजार दाना हाथाय जाफैला गोबोर बाजार बारबाय फोर मोनदों एखे नङै हा जांहरा गासिबो सिखोनाजोहोलाव नेसनेल पार्क साफा नेसनेल पार्क जोबफैबाय बावनो सिखोनाजोहोलाव नेसनेल पार्कआ जोबथा फैबाय जोब्बाय भिडिअ'आव जोब्बाय बावनो